हाय लोगोफोर आंनि आर'नाइ इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आं दिनै नोंथांमोननो खिन्थागोन लोगोफोर मोनसे इउटुब चेनेलखौ माबायदि खुलियो नोंथांमोना आं दिनै फारि फारि खिन्थालांगोन लोगोफोर इजियावनो लोगोफोर नाम्बार बाय नाम्बार आं नोंथांमोननो दिनै खिन्थालांगोन लोगोफोर इउटुब चेनेलखौ माबायदि खुलियो लोगोफोर नोंथांमोना इजियावनो रोंगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना अब्ला नायना लादो फारि फारि सासे आंनि साबस्क्राइबार आरोना लोगोफोर बिथाङा बर'नि जोहोलाव होननाय बिथाङा लोगोफोर बिराद रिक्वेस्ट खालामहरगासिनो आरोना लोगोफोर आंखौ इउटुब चेनेलखौ माबायदि खुलियो होनना सोंहरगासिनो लोगोफोर आरो लोगोसेनो भिडिअ बानायनो खिन्थागासिनो लोगोफोर बिनि थाखायनो आं दिनै भिडिअखौ बानायनोसै लोगोफोर लोगोसेनो जायफोरानोखि इउटुब चेनेल खुलिनो गोसो जादों ओमफ्राय इउटुब चेनेल खुलिनो रोङाखै नोंथांमोना नायना लादो लोगोफोर माबायदि इउटुब चेनेलखौ फार्स्टनिफ्राय माबायदि खुलियो लोगोफोर माबायदि भिडिअफोरखौ आपल'ड खालाम नोंथांमोना आं दिनै फारि फारि खिन्थालांगोन लोगोफोर अब्ला फैदो लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोसेनो जायफोरानोखि आंनि चेनेलाव गोदान एबा आंनि भिडिअखौ दिनै नायजेनदों अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो लोगोसेनो घन्टा बाटनखौ थुना होदो अब्ला फैदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना मोजां नायना लाबानो जाबाय नोंथांमोना फारि फारि लोगोफोरनि अब्ला नायदो मोनसे इउटुब चेनेल खुलिनो थाखाय जिमेल एकाउन्ट नांथारगौ लोगोफोर जिमेल एकाउन्ट नङाबा जाखाया नालाय लोगोफोर आरो नोंथांमोनाव बांसिनानो जिमेल एकाउन्ट थाखायो लोगोफोर आरो थाखायो जिमेल एकाउन्ट नोंथांमोना जिमेल एकाउन्ट खुलिनो रोंखायो नालाय लोगोफोर बेनि थाखायनो आं जिमेल एकाउन्ट खुलिनायखौ खिथालायनो आरोना लोगोफोर डाइरेक्ट थांखानोसै आं लोगोफोरनियाव फैदो नै इउटुबाव लोगोफोर इउटुब एप्सआव थांबाय नोंथांमोना गासिनाबो इउटुब थाखायो नालाय इउटुबाव थांबाय इउटुबाव थांखांनायनि उनाव बेफोरबायदि फैबाय आरोना लोगोफोर इउटुबनि भिडिअ ओमफ्राय नै गोजौआव थां नोंथांमोना लोगोफोर नै गोजौ एम लग' नुदों बेयाव थांदो लोगोफोर बेयाव थांखांनायनि उनाव नै गाहायाव नुदों नोंथांमोना नै इउआर चेनेलाव फार्स्ट गोदानाव बेफोरबायदि जागोन आरोना लोगोफोर इउआर चेनेलाव नैबे गाहायनि इउआर चेनेलाव लांदो बिनि उनाव फैगोन बेफोरबायदि आरोना लोगोफोर नैबे स्टिङाव लांबाय नैबे स्टिङाव फैखांनानै लोगोफोर नोंथांमोना चेनेलनि नामखौ लिरदो आरोना लोगोफोर नैबे चेनेलनि नामखौ लिरदो आंना दा ओरैनो मिथिंगा बसुमतारिमोन नालाय बेखौ आं दानफिनजोब्बाय आरोना जायखिजाया चेनेलनि नाम लिरदो नोंथांमोना गोसोबायदि आंबो बेयाव गोसोबायदि लिरबाय आरोना लोगोफोर आं आर'नाइखौ लिरसिगोन आर'नाइखौनो लिरबाय आं लोगोफोर ओमफ्राय MGA ओमफ्राय नोंथांमोना बेफोरबायदि आरो नोंथांमोना चेनेल नामखौ मा दोनगोन बेखौ लिरबानो जाबाय आरोना लोगोफोरनि आर'नाइ MG थाबाय दा लोगोफोरनि बेफोरबायदि जाबाय बिनि उनाव फैगोन लोगो एबार नैबे लग' नैबे गोजौ लग'आ नैबे एम नुदोंना लोगोफोर नोंथांमोना गावबा गावनि लग'खौ माबायदि होगोन एबार फैदो लोगोफोर नायदो नामाथ' जाखाबाय नालाय लोगोफोरनि नायदो आर'नाइ MGA जाबाय नाय लोगोफोर नोंथांमोना एबार लग' नैयाव लग' होनाया लोगोफोर बेखौ आं दा खिन्थानोसै नोंथांमोना बेयावनो थांबाय लोगोफोर नै आरोना नैथ' इउटुब नालाय लोगोफोर बेयावनो थांफिन लोगोफोर बे एमाव दहाय थांनायावनो थांफिन बिनि उनाव नै गाहायाव नाय नैबे गाहायाव होदो नै खनसे थुनाय लोगो लोगोनो फैसिगोन लोगोफोर सिटिंआ नै लोगोफोर बेफोरबायदि फैबाय आरोना लोगोफोर ओरै नोंथांमोना बेयाव थांदो लोगोफोर पार्सनेल इनफ' थांदो लोगोफोर नैबे सेकेन्डआव ओमफ्राय बेयाव थुखांनायनि लोगो लोगो बेफोरबायदि फैगोन लोगोफोरनि नाय बेफोरबायदि फैखांनायनि उनाव लोगोफोर नैबे साइडआव नुदों बे साइड फटकआव थुआ आरोना लोगोफोर नैबे ए नुनाय फटकआवनो थुखा डाइरेक्ट थुखा बिनि उनाव नोंथांमोना फटक सेलेक्ट खालामदो ओमफ्राय माखौ दोनदो आरोना लोगोफोर नोंथांमोना साफायनोबो हागोन आरोना लोगोफोर आं थाखानाय फटकखौ दोनसै आरोना लोगोफोर आं नैखौ लग' बानायदोंमोन आरोना लोगोफोर आं नै बेखौ दोनगोन आरो जेनेबा ना बे लग' आं बानायनायखौ नोंथांमोना सोरबाफोर लग' बानायनो रोङाबा कमेन्ट हरबानो जाबाय लोगोफोर आं लग'खौबो माबायदि बानाय नोंथांमोननो भिडिअ बानायना देखायगोन आरोना लोगोफोर लग' बानायनायखौ लग'खौ माबायदि बानायो नोंथांमोना आं खिन्थागोन आरोना लोगोफोर रोङाबा कमेन्ट हरबानो जाबाय लोगोफोर अब्ला आं दा नै बे लग'खौ सेलेक्ट खालामखाबाय आरोना लोगोफोर नाय आं दा सेलेक्ट खालामबाय नैयाव थासिगोन आरोना लोगोफोर एबार आं दा होबाय आरोना नायदो नै दसे उनाव लोगोफोर नायदो आं दहाय दोननाया लोगोफोरनि लग'आ बे थासिगोन आरोना लोगोफोर आं माखौ दोनदों बे थागोन आरो नोंथांमोना माखौ दोनो बेबायदि थासिगोन आरोना लोगोफोरनि नायदो थाबाय बेफोरबायदि थाबाय आरोना लोगोफोर एबाराव फैदो लोगोफोर 3 नाम्बाराव नोंथांमोना आं खिन्थागोन लोगोफोर नोंनि चेनेलाव पस्टारखौ माबायदि दोनगोन आरोना लोगोफोर गावबागाव चेनेलाव पस्टार जेनेबा पस्टार जायखिजाया फटक पस्टार दोननाया माबायदि दोनगोन एबार आं नोंथांमोननो खिन्थागोन 3 नाम्बाराव लोगोफोर अब्ला फैदो आरो नोंथांमोना क्रम ब्राउजाराव थांफिननांगोन लोगोफोर अब्ला फैदो 3 नाम्बाराव एबार फैदो लोगोफोर 3 नाम्बाराव पस्टार दोननाय लोगोफोर नोंथांमोना पस्टार दोननो थाखाय नोंथांमोना क्रम ब्राउजारावसो थांनांसिगोन एबार लोगोफोर नायदो नै क्रम ब्राउजाराव थांनांसिगोन नोंथांमोना नायदो एबार पस्टार दोननाय आरोना लोगोफोर 3 नाम्बाराव पस्टार दोननाय लोगोफोर नायदो नै क्रम ब्राउजाराव आं दा थांसिगोन लोगोफोर नाय क्रम ब्राउजाराव लांबाय नोंथांमोना बेयाव इउटुब सार्च खालामबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोना डाइरेक्ट इउटुब सार्च खालाम लोगोफोर बिनि उनाव बेफोरबायदि फैगोन आरोना लोगोफोरनि नाय नोंथांमोना नै फार्स्टनि इउटुबावनो हो नैबे फार्स्टनियाव बेयावनो इउटुबावनो थुना हो खनसे थुना होखांनायनि उनाव बेफोरबायदि फैगोन नायनो लोगोफोर नोंथांमोना नै क्रमाव लांदो नैबे क्रमाव थुखांबाय लोगोफोर ओमफ्राय बेफोरबायदि फैसिगोन आरोना लोगोफोर आंना नेटनि एसे प्रब्लेम आरोना लोगोफोरनि नाय
बिनि उनाव नोंथांमोना गोजौआव नै 3 डट नुनो मोनदों नोंथांमोना नैबे 3 डटआव नैयाव खनसे थुदो ओमफ्राय नै लोगोफोरनि डेस्कटप साइड होननाय नै गाहायाव नायदो बेयाव क्लिक थुना होदो खनसे क्लिक थुना होखांनायनि उनाव बेफोरबायदि फैसिगोन नेटनि एसे प्रब्लेम आरोना लोगोफोर आंना बेटारि ल'बो जालायलांबाय ओमफ्राय नैयाव लोगोफोरनि नैबे एम नुदों नालाय लोगोफोर ओइ बे खनायाव आरोना लोगोफोर नैबे एमाव आं मायावबा थुफ्लांदों नैबे एमाव आरोना लोगोफोर नैबे खनानि एमाव नोंथांमोना नैबे खनानि एमाव लांबानो जाबाय नैबे एम नुदोंना लोगोफोर नैबे एमाव खनसे थु ओमफ्राय नोंथांमोना नै नायदो एबार इउआर चेनेलाव लोगोफोर दहायनि बायदि आरोना लोगोफोर इउआर चेनेलाव खनसे थुबाय ओमफ्राय नोंथांमोना नै नायदो नै बेफोरबायदि फैगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना बेफोरबायदि थुनाय इउआर चेनेलावनो थुबाय आरोना इउआर चेनेलाव थुखांनायनि कास्टमाइज चेनेलाव आरोना लोगोफोर नैबेयाव नैबे सिगांनियाव बेयाव थुबाय खनसे बेनिफ्राय फैसिगोन आरोना लोगोफोर नेटनि एसे प्रब्लेम दे लोगोफोर आंना नेटानो नांथाराखै नै बिनि उनाव नोंथांमोना नुनो मोनदों नै लोगोफोर नाय एड चेनेल आर्टआव खनसे थुबाय लोगोफोरनि नैबे खनसे क्लिक थुबाय ओमफ्राय उनाव फैसिगोन फट'खौ एबार सेलेक्ट खालामदो नोंथाङा आं दा गेलारिनिफ्राय लांसिगोन आरोना लोगोफोर नोंथांमोना मानिफ्राय लांदो आरोना लोगोफोर जायखिजाया फट'खौ मोनसे सेलेक्ट खालामदो लोगोफोर आं डकुमेन्ट्सआव लांबाय लोगोफोर नोंथांमोना मानिफ्राय लांदो आरोना फट' जायखिजाया फट' नोंथाङा माखौ पसन्द जायो बेखौ होबानो जाबाय आरोना लोगोफोर आं जायखिजाया होसिगोन मोनसे बिनि उनाव फट'खौ थांबाय आं लोगोफोर फट'खौ थांनायनि उनाव लोगोफोर आं बेखौनो होफिनबाय दे आरोना लोगोफोर नैबे बेलेग नैबे मोनसेखौ होबाय आरोना लोगोफोर आं जायखिजाया होबाय आरोना नोंथांमोनाबो जायखिजाया होजागोन नोंथांमोना जायखिजाया माने नोंथाङा अबेखौ होनो गोसो जायो बेखौ होबानो जाबाय आरोना लोगोफोर अबेखौ होनो गोसो दं बेखौ होबानो जाबाय दा नै लडिं जागासिनो लोगोफोर एबार थासिगोन आरोना लोगोफोर एबार थासिगोन नायदो नै लोगोफोरनि गाहायाव फैबाय नालाय लोगोफोर एबार नोंथांमोना नैयाव लांदो सेलेक्टआव लोगोफोर सेभ जागासिनो नै लोगोफोर फैथ'वाखै ना नुजाथ'वाखै सेभ जागा नै लोगोफोर नायदो एबार आं दहाय बेखौ दोनबाय नालाय लोगोफोर नैयाव फैबाय आरोना नैबे गोजौआव नै फैबाय दा बेलाय लोगोफोर बेनो आरोना लोगोफोर नै नोंथांमोना आं दा एबार 3 नाम्बार थांबाय लोगोफोर एबार 4 नाम्बाराव फैसिगोन लोगोफोर नायदो 4 नाम्बाराव आं नोंथांमोना खिन्थागोन नोंथांमोना चेनेलथ' खुलिबाय नालाय इउटुब चेनेल जेनेबा इउटुब चेनेलथ' खुलिबाय खुलिनानै उनाव लोगोफोर नोंथांमोना दा भिडिअखौ हगारोबा हगारनो हासिगोन आरोना लोगोफोर थेवबो नोंथांमोना भेरिफाइ खालामना लानांगौ आरोना लोगोफोर भेरिफाइखौ माबायदि खालामो नोंथांमोना आं दा खिथालायसिगोन लोगोफोर 4 नाम्बाराव लोगोफोर बेनो लास्ट आरोना लोगोफोर भेरिफाइ खालामखांबाथाय नोंथांमोना सिन्था गैला आरोना लोगोफोर भिडिअखौ हगारबाय थादो लोगोफोर एबार फैगो भेरिफाइखौ माबायदि खालामो एबार फैदो लोगोफोर आं दा बेखौ दानना लाफिनजोबनोसै एबार 4 नाम्बाराव फैदो भेरिफाइ खालामनाय लोगोफोर 4 नाम्बाराव नोंथांमोना आं खिन्थागोन भेरिफाइ लोगोफोर नोंथांनि चेनेलखौ भेरिफाइ माबायदि खालामगोन लोगोफोर भेरिफाइ नोंथाङा जुदि भेरिफाइ खालामाबा नोंथाङा थाम्बनेल फट' होनो हानाय नङा आरोना लोगोफोर थाम्बनेल लोगोफोर फार्स्ट भिडिअ नुजानाय पस्टारा जेनेबा पस्टारफोर बायदिया लोगोफोर बेखौ थाम्बनेलखौ नोंथाङा होनो हानाय नङा आरोना लोगोफोर लोगोसेनो नोंथाङा जुदि भेरिफाइ खालामोबा नोंथांनि मबाइल नाम्बार नांगोन आरोना लोगोफोर मबाइल नाम्बार नांथारगोन लोगोफोर मबाइल नाम्बार गैयाबा जानाय नङा लोगोफोर अब्ला फैदो नोंथांमोना आरो क्रमावनो थांबावो लोगोफोर क्रमाव सार्च खालामनांगोन नोंथांमोना www.youtube.com होननानै सार्च खालामनांगोन बिनि उनाव /psr सोनांगोन लोगोफोर बेखौ सार्च खालामबा फैसिगोन लोगोफोर नै बेफोरबायदि फैगोन नै लोगोफोर नै बेफोरबायदि पेज फैगोन एबार नोंथांमोना नुनो मोनदों नै गोजौआव नाय लोगोफोर आं आर'नाइ एनजिएसि लिरदोंमोन लोगोफोर नाथाय मारै मिथिंगा बसुमतारी जादों साननो हागौ नोंथांमोना लोगोफोर आं सिगाङावनो लिरखानायमोन आरोना बेनिखायनो एसे सेभ जाना दंमोन आरोना दा सोलायगोन बेयो लोगोफोर लासैनो सोलायगोन आरोना लोगोफोर बियो दा ओमफ्राय नै दा नोंथांमोना थांदो भेरिफाइआव नैबे भेरिफाइ खनसे क्लिक थुबाय लोगोफोर खनसे क्लिक थुखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे इन्डियाखा लोगोफोर नैबे इन्डिया नोंथांमोना गाहायाव लोगोफोर नैबे गाहायाव थांदो नैबे गाहाय मोनसेयाव थांदो बिनि उनाव नै बेफोरबायदि फैगोन लोगोफोर नैयाव नोंथांमोननि फन नाम्बार होगोन आरोना लोगोफोर फन नाम्बार बिगोन लोगोफोरनि नैबेयाव लोगोफोर नोंथांमोननि फन नाम्बार होदो आरोना जायखिजाया होदो आरोना
आंथ' दा आंनाथ' चेनेल दंखायो नालाय बेनिखायनो आं दा चेनेल खुला नोंथांमोना होदो आरोना गावबा गावनि मबाइल नाम्बारखौ होदो लोगोफोर आं होला मानो होनबा आंना चेनेला आंथ' दा चेनेल खुला नालाय बेनिखायनो आं दा मबाइल नाम्बारखौ होला आरोना लोगोफोर बेखिनियानो लोगोफोर ओमफ्राय नोंथाङा मबाइल नाम्बारखौ होखांनायनि उनाव नैयाव साबमिट खालामदो आरोना लोगोफोर नैयाव साबमिट दंखायो साबमिट खालामबानो नोंथांनि चेनेला भेरिफाइ जाखाबाय आरोना लोगोफोर आं खुलिला आरोना लोगोफोर आंना डाबल दंखायो नालाय चेनेला आंना मोनसे दंखायो नालाय लोगोफोर बेनिखायनो आं डाबल खुलिला आरोना चेनेल आंना चेनेल दंखायो नालाय आं खुलिना एबार लोगोफोर आंना चेनेल दंखायो नालाय आं चेनेल गोदान खुलिला आरोना लोगोफोर नोंथांमोना गावबा गावनि मबाइल नाम्बारखौ होनानै साबमिट थुबानो जाखासिगोन लोगोफोर भेरिफाइ लोगोफोर अब्ला लोगोफोर नोंथांमोना आं दिनै बेखौनो खिन्थाबाय आरोना लोगोफोर फारि नोंथांमोना खिन्थाबाय लोगोफोर माखौबाफोर बुजियाखैबा नोंथांमोना कमेन्ट हरना हरदो आरोना कमेन्ट लिरहरना हरदो माखौबाफोर बुजियाखैबा सोंहरदो आरोना लोगोफोर अब्ला बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनलायसिगोन आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय लोगोफोर नोंथांमोना साबमिट खालामना लाबानो जाबाय आरोना लोगोफोरनिखौ नैयाव मबाइल नाम्बारखौ होदो साबमिट खालामदो होमबानो नोंथांमोना भेरिफाइ जाखाबाय आरोना लोगोफोर इउटुबा नोंथांनि चेनेला भेरिफाइ जाखाबाय अब्ला बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनलायसिगोन आं नोंथांमोना दिनै बेखौनो खिन्थाबाय आरोना लोगोफोर इउटुब चेनेलखौ माबायदि खुलियो नोंथांमोना आं दिनै फारि खिन्थाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना बुजियाखैबा कमेन्ट हरलायदो आरोना लोगोफोर बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनलायसिगोन ना।